परिसर ना फैकिया त्रिपुरा प्रदेश आदिवासी कांग्रेस ने हासाका और त्रिपुरा को सीए लागू खाई बरक अलरेडी ठीक खाई इम्प्लीमेंटेशन जाते ताखायन आबनि बागै जोंनि चीफ सेक्रेटारि डेपुटेसन आंनि बागै जे त्रिपुरा हासाखौ एमएसए जों मेजरिटी माइनरिटी थांगा ताबुकते वैसा 2014 31 अक्टोबर सिमिते वैसा जुदी और फातार हानि अफगानिस्तान पाकिस्तान बांग्लादेश और बर'नो जुदी माइनरिटी नहीं तुई फैकान गाय और हासाखौ जोंतेबो माइनरिटी थानाय जों एमएसए 31% से और बिसिङाव त्रिपुराहाव जुदि तेबो माइनरिटी बर'ग्रक फातार हानि बर'नो जुदि रेसिडेन्सिप देजाखाय और तेबो सिनि बर'ग्रक कमाई थांसनाय माइक्रोस्कोपिक नि थांसनाय व्हेरेस जों 1901 साल থেকে जों मेजरिटी दंमानि दिनै 2024 फाइसबाय जों बजागा सौगिया जों सानगोन और कैसे कगमा सानाय गोबांमा अर्गेनाइजेशन कैसे कक सका जे टीटीएडीसी लागू मिया टीटीसी तो त्रिपुराहानि फातारायाबले त्रिपुराहानि फाताराव कैसे लागू नंगिया लागू दंगिया अब तो सैमिया किंतु जनसंख्या जों जे डिक्रिसिंग दं जों जे माइक्रोस्पिक नि दं आ टीटीएडीसी उलतामुना वाइसा जो बजुदी और इंडिया सिटीजनशिप मानखांके बजे टीटीएडीसी हादिया सब गारंटी होनाय सब सैमन नाय आं सिटीजनशिप मानखा आं अ हानि बर' तिनिबो हाबमानो थोनाबो हाबमानो हाँ हयतो लगे लगे बो हाबला बर' तो हाबमायले आबो साबलायनाय आबोनि प्रोटेक्शन साबो आबोनि सार्टिफिकेट साबोनाय बजे हाबिया आबोनि सार्टिफिकेट साबोनाय आबोनि बागै जों चीफ सेक्रेटारि नो फाइकिया फाइ जों आदिवासी कांग्रेस नि बनो साका आबो लागु ताखायदि बसनो कैसे कक साका अब तो ल डिपार्टमेंट नि व्यापार आं प्रोसेस खाली ल डिपार्टमेंट नो हरनाय आस्तिनि साबसा जों दिनै आंनि जे सुबुरुमाल जमातिया चेयारमेन दिनै एक्स मिनिस्टार मनिन्द्र रियां बिलासचन्द्र रायखल एक्स एमएलए अशोक देव बर्मा किरण कटि जों भारतबा